ओरैनो नैबे दे नैबे समाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव आङो सिकनाझार क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिकनाझार नैबे हालामा दंफैयो। नोंथांमोना नुनो मोन्दों बिराद समायना नैबे हाग्रा बारि। बेवहाय आंजों लोगोसे दंफायो बिथांमोना सन्दन दङ, लोगोसेनो नैबे जायगानि मेथुन, लोगोसेनो जोंजों फैफायनाय लोगो बिथाङा दङ। थारैनो बिराद मोजां बियो, बिराद असेम। बेवहाय गोबां दाउमा दाउसानि गाबनाय बेवहाय खोनानो मोन्दों। फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। फैगौ आं भिडिअ नोंथांमोननो बै सिकनाझारनि जेराव सिकना जोहोलावखौ बेयाव दानस'नाय जादोंमोन, उल्थापानि सरलपारा बुंनाय बाथ्रा, माने बेवहाय जायखौ दानस'दोंमोन बे जायगाखौ बेजों थांब्लानो मोनो। लोगोसेनो दा फेमास अफ बाटारफ्लाइ, माने बिराद मुंदांखा नैबे बाटारफ्लाइनि थाखाय बा मा होनना बुङो सिखिरिनि थाखाय मुंदांखा जायगा बे जायगाखौ जोंनि बे सिकनाझारनि हाग्रा गेजेराव दङ। बेयो जोबोद समायना, एसे गिनायबो मोन्दों मानोना बेवहाय खाथि साखाथि फाखाथियाव जेबो गामि गैया, न'खर गैया। थेवब्लाबो बेवहाय थानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नेचारेलनि जिखिनि दाउमा दाउसानि जिखिनि गाबनाय, बे गाबनायखौ खोनायोब्ला ओरैबायदि गोसोखौ इन्ट्रेस्ट मोनो, जायखौ नोंथांमोना आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायनो हानाय नङा। थेवब्लाबो नोंथांमोननो सर्ट ओरैनो जास्ट मोनसे भिडिअखौ बानायदों, मानोना मोनसे गोसोखांथि महराव बे थालांथों, बे बिदि बायदि गोसोखांनानै आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। उननि ब्लग भिडिअआव नोंथांमोना निस्सय नैबे सिकनाझार, जाय नोंथांमोना लेखायाव फरायनो मोन्दों जानांगौ, सिकना जोहोलावखौ दानस'नाय जे मोनसे गोथां जारिमिन, बेखौ नोंथांमोना खोनानो मोन्दों। बे भिडिअखौ नोंथांमोननो आङो फैनानै नोंथांमोना आं गासैखौबो दिन्थिगोन। थ' एसे थांबावबा बिराद मोजां दङ जायगाया। हाजो ओरै गाखोनाय जायोना, सरलजों ओरै गाखोनाय मोजाङानो गोजौ। हाग्रा बारनानै आरो गामियाव हाग्रा बारनानै फुरा गामि सरबां भुटान मोनबाय। दंफायोमोन बिथां एक्टर, नोंथांमोना मिथिखागौ बिथांखौ, मा फिल्मनि एक्टरमोन? खामानि गैया, हरबासि देवानि बिथाङा मेन रल खालामदोंमोन। थ' नोंथाङा बे सिकनाझाराव फैनानै माबायदि मोन्दों? थ' नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों, माथो बुंनो खुगायाव राव गैया। थ' बेरायबाय, एसे सिगाङाव थांबावबा सिखिरि बाग्रा जायगा दं बे जायगायाव, खोनादोंसो नुफेराखै। नायनो थाखाय जोबोद हांखुरमोन, समनि आंखालाव नुनो मोनासै। नेक्स्ट प्रजेक्ट बेयाव इउटुबाव नोंथांमोन देखायगोन। थेंक इउ, बाय। बिथाङाबो जोंजों दंफायो। नोंथाङा स्पेसियेलि बे जायगायाव फैनानै माबायदि फिल खालामदों, गोसोखौ माबायदि मोन्दों? गोसोआथ' बुंनो थाङोबा बेबायदियानो, मोजाङानो बुंजायो गासैखौबो। माने एसे अखा जेब जेब हानायजों माने फिसा फिसा दाउफोरनि गाबनाय, नङा होमबा, देंखोजों इन्ट्रेस्ट मोन्दों, नङा होमबा? थेंक इउ। लोगोसे नैबे जायगानिनो फंबाय मेथुन, बिथांजों दसे सम सावरायगोन। नोंथाङा बे जायगानि, दा बेवहाय बेनिफ्राय जों थांब्ला मा मोननाय जायो? ओरैनो मेन बिसमुरिनिफ्राय डाइरेक्ट उल्थापानि सरलपारा, ओरै सरबांबो थांजायो। सरबारबो थांजायो। बेनिफ्राय बे मोनसे सिखिरि जे माने बिराद फेमास मोनसे जायगा, जोबोद माने वर्ल्डनि बिथोरावनो मोनसे सिखिरि बानाय जायगा बा मोननाय जायो, बे जायगाया बेसेबां गोजान जायो बेनिफ्राय? एक्सुवेलि बेनिफ्राय हमदाङोबा 5 किल'मिटारसो दंबावो। बेनिफ्राय 5 किल'मिटार, 5 किल'मिटार डिस्टेन्सनि गेजेराव दं आरो ने? ओमफ्राय नैबे जायगाखिनिखौ ओरैनो मा बुंनाय जायो बेखौ? दिग्लिनिफ्राय नांबाय। दिग्लिनिफ्राय सिकनाझार बे एरियायावनो गोलैयो। सिकनाझार एरियायावनो। थ' नोंथाङा बे जायगायाव फैनानै माबायदि मोन्दों? एक्सुवेलि बे जोंनिनो जायगा, मोजाङानो। सानफ्रामबो फैनायानो जायो सम सम। ओरै बिसमुरिनिफ्राय उल्थापानिसिम 24 किल'मिटार जायो। लामाया अबेसे दा गाज्रियानो, सिगां समाव मोजांमोन। समस्ति हिसाबाव मायाव गोलैयो बेयो? समस्तियाथ' जोंनिया ओरैनो 10 नं देबोरगाव, 10 नं देबोरगाव, हाग्रामा महिलारि समस्तियानो। थ' बे हिसाबाव लामाफोरा एसे डेभेलप जाबावनांगौ, नङा होमबा? जायखिजाया जेबो बुंला बेनि बाथ्रा, बेनि सोमोन्दै। एक्सुवेलि नोंथांखौ बे जायगायाव बिथाङानो नैबे जायगानि, थामहिनबा नैबे सिकनाझार माने ओजोंहाय माबानिफ्राय बिसमुरिनिफ्राय फैनाय लामा आरो जायगाफोरखौ बिथाङानो गाइड खालामदों। आं बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो आंनि भिडिअआव दसे बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। थेंक इउ। एसे थांबावबा बिराद मोजां दङ जायगाया। हाजो ओरै गाखोनाय जायोना, सरलजों ओरै गाखोनाय मोजाङानो गोजौ। हाग्रा बारनानै आरो गामियाव, हाग्रा बारनानै फुरा गामि सरबां भुटान मोनबाय।